राजाफोरनि थुंग्रिजोंल' जारिमिना लिरजाया, माखासे जारिमिनफोरा मेगन मोदैजों लिरजादों, माखासे जारिमिनफोरा आरजफोरनि गेजेरजों लिरजादों आरो माखासे जारिमिनफोरा थैनि साखि होनायजों लिरजादों। दिनै बे भिडिअनि गेजेरजों फिन जोङो बेबायदि सासे सुबुंनि जिउ जारिमिनखौ नायनो थांगासिनो दङ, जायहा 12 सेलाफोरनि गेजेराव नङामोन एबा 12 सेलाफोरनि गेजेराव गैयामोन, जायहा जिसु ख्रिस्टजों लोगोसे क्रुससिम थांफायाखैमोन, नाथाय बे सुबुङा जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ बुहुमनि जेरावबो गावनि थैनायनि गेजेरजों, गावनि बलिदान होनायनि गेजेरजों गोसारहोबाय आरो बिनि मुङानो जादोंमोन मार्कुस। बे मार्कुसनि गुबै मुङानो जादोंमोन जहन मार्कुस, जाय मुंनि बिसय जोङो थोनहरजानाय 12 बालाब 12 सिरियाव मोनो। जानानै थांनायफोरखौ मिथिनानै बियो जहननि बिमा मारियामनि न'आव थांदों। बे जहनखौ मार्कुसबो होनो। बेयाव गोबां मानसिफोर ज' जानानै आरज खालामबाय थादोंमोन। बेयावहाय जोङो मोननो हादों बे जहनखौ मार्कुसबो होननानै बुङो होननानै। जहना जाहैबाय जिहुदी मुंमोन आरो मार्कुसआ जाहैबाय रमान मुंमोन। मोननैजों जहन मार्कुस होननानै बुंनाय जायो आरो बियो जेरुसालेमनि मोनसे जिहुदी नखराव जोनोम जादोंमोन। बिनि बिमानि मुङानो जादोंमोन मरियम। मारियामा जे जहननि बिमा, बिनि फोरमाना थोनहरजानायनि 12 बालाब 12 सिरियावनो दङ, जेरावहाय जानानै थांनायफोरखौ मिथिनानै बियो जहननि बिमा मारियामनि न'आव थांदों, बेबायदि लिरनाया दं। बे नखरावनो जागायजेननायनि मण्डलीनि सुबुंफोरा, फोथायारिफ्रा खौसेथि जायोमोन। बे नखरावनो आरजनि फारिलाइफोर जायोमोन आरो बुंनाय जाबावोदि, गोबां मानसिफ्रा बुङोदि जिसु ख्रिस्टनि जि जोबथा जानाय दङमोन, लास्ट सापार दङमोन, बियो बे नखरावनो जादोंमोन एबा जहननि बे नखरावनो, मार्कुसनि बे नखरावनो जादोंमोन, बेबायदि होननानै गोबाङा बुङो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, मार्कुसनि 14 बालाब 51निफ्राय 52 सिरियाव मार्कुसआ बेबायदि मोनसे सोमोनांथाव बाथ्रा, रहस्यजों बुंफबनानै थानाय बाथ्राखौ बेरखांहोदों, जेरावहाय बियो बेबायदि लिरदों आरो बे लिरनाय बाथ्रायानो जादों, सासे सेंग्राया मोदोमाव गांसेल' हि फानफबनानै जिसुनि उन उन थांफादोंमोन। बिखौ दाफाया हमनो हास्थायनायाव बियो गावनि जुमनाय हिखौ गारनानै लांथियायैनो खारलांदों। बाइबेल पण्डित एबा बाइबेल गुरुफोरनि बायदिब्ला, बे इसोरनि बोसोनाव जाय सुबुङा लान्थियायै सि गारनानै खारदों होनदों, बे खारनाय मानसिया, बेक्तिया स्वयं मार्कुसआ गावनो। बै समाव जि जाथायफोरा जादोंमोन, बै समाव मार्कुसआ गावनि मेगनजों गासैखौबो नुदोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखिनियावनो जोङो मोनसे सोंलु खालामनो हायो जे मार्कुसआ माबायदि सुबुंमोन होननानै। जेब्ला जोङो बेबायदि सोंलु खालामगोन, अब्लाना जोङो बे गोजौआव बुंनाय जि बाइबेल सिरि दङ एबा जोङो जिखौ फरायबोबाय, बै बाइबेल सिरिनिफ्राय जोङो हमदांनो हायोदि बियो सासे गिख' मानसिमोन, गिग्रा, खोब गिग्रामोन, जायनि जाहोनाव बियो खारदों आरो बियो सासे लोरबां मानसिमोन होननानै जोङो हमदांनो हायो आरो लोगोसे गोबां मानसिफोरखौ गिग्रा सुबुंमोन होननानै जोङो हमदांनो हायो। मानोना बियो मानसिफोरनि भिरखौ नुनानै आरो बैयाव सोंजानानै बियो खारदों आरो गिदों। नाथाय बे गिख' मार्कुसआनो मोनसे समाव बोलोग्रा मार्कुस जाहैबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, मार्कुसआ बेबायदिनो जिरायनानै थाबाय थायाखिसै। मार्कुसआ पौल आरो बारनाबासजों लोगोसे इसोरनि खामानियाव ओंखारलांफाबाय, मिशननि खामानियाव ओंखारबाय, जेरावहाय जोङो थोनहरजानायनि 13 बालाब 13 सिरियाव मोननो हायो। बिनि उनाव पौल आरो बिनि लोगोफ्रा पापसनिफ्राय नावजों पाम्पुलिया हादरनि पेरगा नोगोराव थांदों। जहन मार्कुसआ बिसोरखौ बियाव गालांनानै जेरुसालेमाव थांफिनदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे बोसोनखौ थर खालामदों जानांगौ। बेयाव मार्कुसआ पौल आरो बारनाबासखौ ओजोंनो गारबोनानै गावहा रिटार्न फैफिननायनि बाथ्राया जाबाय एबा बियो फैबाय। मानो फैखो? बे जाहैबाय, आं दहायनो आवगायाव नोंथांमोनखौ बुंखादोंदि बियो सासे गिख' एबा गिग्रा मानसिमोन। मानोना गाहाम रादाब फोसावनायाव गोबां रोखोमनि जेंनाया दङ, मानसिफोरनि भिरा दङ, मानसिफोरा बहाबा बुनो होसोयो। बैफोरबायदियाव बियो गोबाङैनो गियोमोन आरो बियो गिख'मोन आरो बियो बेनिखायनो बै मिशननिफ्रायबो, बै मिशनखौ फोजोबालाबानो, खामानिखौ फोजोबालाबानो आद्रायैनो दोननानै बियो फैफिनबाय। पौला मार्कुसनि बेबायदि आखलखौ नुनानै एसे बोराबबाय, जेरावहाय जोङो थोनहरजानायनि 15 बालाब 38 आरो 39 सिरियाव ओरैहाय मोनो। नाथाय बिखौ लांफानाया मोजां जागोन होननानै पौला सानाखै, मानोना जहन मार्कुसआ बिसोरखौ पाम्पुलियायाव नागारनानै थांफिनदों, बिसोरजों जोबजासे मावफायाखै। बे बाथ्रायाव पौल आरो बारनाबासनि गेजेराव गेदेर नांज्लायनाय जादों आरो बिसोरो गावज्लायदों। बारनाबासहा मार्कुसखौ लानानै नावजों कुप्रासआव थांदों।
अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे बाथ्राखौ मोनथिगौना? इसोरा माब्लाबाबो फेलें जाग्रा सुबुंफोरखौ नागारा, बियो अरायबो दैखोयो। बेबायदिनो थारैनो मार्कुसनि जिउआवबो जाबाय। बे मार्कुसआनो उनाव पिटारजों लोगोसेबो खौसे जाबाय, पिटारजों लोगोसेबो खामानि मावबाय एबा पिटारजों मोजां सिना जाना जाबाय। जेरावहाय पिटरा 1 पिटरनि 5:3 सिरियाव ओरैहाय बुंबाय, नोंसोरजों लोगोसे सायख'जानाय बाबिलन मण्डलीनि बिदा फंबायफोर आरो आंनि बिसाज्ला मार्कुसआ नोंसोरनो गोजोननाय हरदोङो। बेफोर गासै बाथ्रानि ओंथियानो जाहैदों, मोनसे समाव पिटरा मार्कुसनो जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ फोसावदोंमोन एबा जिसु ख्रिस्टनि बिसय मार्कुसनो पिटरा फोरोंदोंमोन। जिसु ख्रिस्टनि सोमोनांथाव मावनाय जारिमिनफोरखौ पिटरा मार्कुसनो खोन्थादोंमोन। क्रुसाव थानाय आरो सिखांफिननायनि जारिमिनखौ पिटरा मार्कुसनो खोन्थादोंमोन। बेफोर गासै बाथ्रानि थाखायनो पिटरा मार्कुसखौ आंनि फिसाज्ला होननानै फोरमान होदों एबा फोरमायदों। मार्कुसआ गाहाम रादाब होथिङै मोनसे समाव मिसरनि आलेक्जेन्ड्रियायाव मोनहैनायसै, जेरावहाय गोबां मुसुखा खुलुमनायनि मोनसे जायगा, जेराव गोबां मुसुखाफोरखौ खुलुमो। आरो बै समाव बुंनो थाङोब्ला मुसुखा खुलुमनायनिनो मोनसे मिरु जायगा होननानै बुंनो हायो। मार्कुसआ बैयाव गिबि मण्डलीखौ जागायजेनबाय, पास्टरफोरखौ गायसनबाय, दैदेनगिरिफोरखौ गायसनबाय, मुसुखा खुलुमग्राफोरनि गेजेराव गाहाम रादाबखौ फोसावबाय एबा जिसु ख्रिस्टनि बिसय बुंबाय। मार्कुसनि बे बुंनाय बाथ्राफोरखौ खोनानानै, गाहाम रादाबखौ मोननानै गोबां रोजा मानसिफोरा मुसुखाफोरखौ सिफायनो हमबाय एबा मुसुखाफोरखौ नागारबाय। गोबांफोरा बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्म लाबाय आरो गोबां मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ इसोर होननानै गनायनानै लाबाय। आरो बेफोर गासै खामानि मावनायफोरानो, बेफोर गासै बाथ्रा बुंथिंनायानो मार्कुसनि थाखाय खाटारनाकखौ लानानै फैबाय, जेंनाखौ लानानै फैबाय एबा मार्कुसखौ थैनायसिम बेफोर गासै खामानियानो लांबाय। जारिमिना जानो हागौ होननानै बे सनखौ एबा बोसोरखौ बुंदों। बे जाहैबाय 68 AD 68निफ्राय लानानै 72 सिम। बेनि गेजेराव जि मिसरनि एलेक्जेन्ड्रियायाव मार्कुसआ जे गाहाम रादाबफोरखौ फोसावबाय थादों आरो मुसुखा खुलुमनायनि बिरुद्धि, मुसुखाखौ खुलुमनो नाङा, मुसुखाया इसोर नङा होननानै बुंनायखाय मिसर हादोरनि जि मुसुखा खुलुमग्राफोर फुजारि दङमोन, बै फुजारिफोरा मार्कुसखौ गोबाङैनो रागा जोंदोंमोन। मार्कुसनि बुंनायखौ सोर बांसिन रागा जोंदोंमोन? बे जाहैबाय सेरापिस देबता जि दङ, सेरापिस देबताखौ खुलुमग्रा जि मन्दिर दङ, बै मन्दिरनि जि फुजारिफोर दङ, बै फुजारिफोरा मार्कुसखौ बांसिनै रागा जोंबाय। जारिमिन लिरगिरि इउसेबियास आरो चार्च हिस्टरिनि बायदिब्ला मार्कुसखौ देवबारनि सानाव हमनाय जादोंमोन। मार्कुसखौ सोर सिथारखो होननानै सोंलु खालामोब्ला जों फिननायखौ बुंनो गोनां जागोन एबा फिननाया ओरै फैगोन, बे जाहैबाय मिसर हादरनि मुसुखा खुलुमग्रा फुजारिफोर आरो सेरापिस मन्दिरनि बे मन्दिराव थांनानै जायफ्रा खुलुमनाय सिबिनाय खालामहैयो, बैसोर सुबुंफोरा मार्कुसखौ सिथारदों। आरो मार्कुसखौ मानो सिथारखो? बेनि गोरोन्थि एबा दाया मामोन? बेनि फिननाया ओरैहाय फैगोन, मार्कुसआ मुसुखा खुलुमग्राफोरनि उल्थायै बाथ्रा बुंदोंमोन। डेट मिन्स नोंसोरो मुसुखा दा खुलुम होननानै बुंदोंमोन, बेनि थाखाय सिथारदों। जिसु ख्रिस्ट'आल' सासे बासायग्रा होननानै बुंनायनि थाखाय सिथारदों। गोबां मानसिफोरखौ मुसुखा खुलुमनायनिफ्राय गोजान खालामनायनि थाखाय फुजारिफोरा सिथारदों। मार्कुसखौ बोरै सिथारखो? माबायदि सिथारखो? मा साजा होखो? मार्कुसनि थैनाया गोबां गिथावना, गोबां दुखु नांथावना अनजाग्राफोर। मार्कुसनि आथिङाव दुरुं खादों, आखाइयाव दुरुं खादों, बिखौ खाख्रबदोंमोन। आथिं आखाइयावल' दुरुं खादों बे नङा, बिनि गोदोनायावबो दुरुं दंमोन, बिनि गोदोनायावबो दुरुं दोनदों आरो बिखौ लामा बुद्रुदों, लामा लानानै थांदों, अन्थाइजों खुबैदों। नोगोरनि साखाथियाव बिखौ बेबायदि बुद्रुनानै, अन्थाइ खुबैनानै, खाख्रबनानै सिथारदों। जेब्ला बियो अन्थाइजों खुबैजादों, दुरुंजों खाजादों, बुद्रुजादों, बिनि मोदोमनि बिगुरफोरा जिलांदों आरो जि थैफोर दङ, बै थैफोरा लामाफोराव बोहैलांदों। अब्लाबो बिनि खुगानिफ्राय गिनायनि राव फैयाखै, जेबो बाथ्रा फैयाखै, नाथाय बिनि खुगायाव, बिनि गोसो गोरबोआव, अन्तराव आरजआसो सोलिबाय थादोंमोन। आरो बे जाथाया सानसेनि बाथ्रा नङा अनजाग्रा नायगिरिफोर। बेबायदि साजा होदों, साजा होनानै फिन आरो बेखौ जेलाव दोनहैदों आरो अखानायै बेखौ फिन लाबोबावदों सानाव। साननि समाव साजा होदों, मोनानि समाव बेखौ जेलाव दोनहैदों आरो बेबायदिनो लासैनो बेखौ सिथारनायसै। दान्दिसे सम सानना नायनायसै, बेसे गिथावना साजाजों बुंफबनाय जागोन बियो। सानसे मानि सम बुनानै, बुग्लि जानानै, बुद्रु जानानै आरो हरनि समाव दोनहैदों।
थैया बेसे थरथिं थरथिं गदों। बेबायदिनो जारिमिना बुंदोंदि बेबायदिनो मार्कुसआ लासैनो थैलांबाय होननानै। नंगौ, मार्कुसआ थैनानै थांबाय, नाथाय गाहाम रादाब इसोरनि हांजों लिरजानाय मार्कुस गोथार लेखाया थालांबाय। दिनै जि गोथां मार्कुसआ थालांदों, बे गोथां मार्कुसआ गासै बुहुमनि थाखाय जायो। गासै बुहुमनि सुबुंफ्रा बिखौ फरायदों आरो बिखौ फरायनानै गोबाङा बासायजानायखौ मोनदों। जाय मार्कुसआ गिख'मोन, मानसिफोरजों सोंजाब्ला खारोमोन, नाथाय बै मार्कुसखौ जिसु ख्रिस्ट'आ बोलोग्रायै बाहायबाय आरो बिनि गेजेरजों गोबां मण्डलिफोरखौ लुखांबाय। दिनै अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, मार्कुसनि थाखाय गिनाया मोनसे लोरबांमोन, नाथाय नोंनि जिउआवबो माबा मोनसे लोरबां दङब्लाबो बे गासै लोरबांखौ इसोरनो गारनानै हो। बे लोरबांनिफ्रायनो इसोरा खामानि मावगोन। मार्कुसनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'आ गोबां मण्डलिफोरखौ लुखांदों। नोंनि गेजेरजोंबो जिसु ख्रिस्ट'आ गोबां खामानिखौ मावगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, मार्कुसनि बे जिउ जारिमिना नोंथांनि जिउआव एसेब्लाबो माबा मोनसे आशीर्बादखौ लाबोदों होननानै मिजिंथिदों आरो बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों। जुदि आंनि जारिमिननि बुंनाय बाथ्राफोराव बबेबा थालांदोंब्ला, माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ फेंहरगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, मिजिंथिदों नोंथांमोना बे बाथ्राफोरखौ गोसोखांफ्लायफिननो हादों। सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम, मोनसे लाइकखौ होदो, भिडिअखौ शेयार खालामदो। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।